बेयाव आङो स्पष्टयै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे संबिजित बियो 2 बोसोरनि टार्म। आङो 2005 मायथाइयाव एबसुआव बिबान लाजेनदोंमोन सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै गुवाहाटी जिल्लानि जानानै गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव आंनि फरायनायखौ फोजोबखांनायनि उनाव आरो 2005 मायथाइनिफ्राय बै समनि आफादगिरि रोनगोरा नार्जारि बिनि उन समाव प्रमद बर' बिथां एबसुनि आफादगिरि आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि 3थि फेजखौ बिथाङा नेतृत्व होदों। फैयै फैयै 2020 मायथाइयाव आफादगिरिनि बिबानखौ आंनो गथायनानै होदों आरो 5 बोसोर आङो आफादगिरि महरै आङो खामानि मावबाय। जिखिनि आंनि मावनो गोनां बिबान आरो रेसपन्सिबिलिटि दंमोन सुक्तिनि दफाखौ आनकमप्रमाइजिं भाबै इसिं आरो बायजो लेभेलाव सेन्ट्रेल आरो स्टेट गासै सरकारजों अफिसियेल लेभेलाव पलिटिकेल लेभेलाव नारसिननानै दासिम जिखिनि जोङो गथा महराव जोङो मावफुंनो हाबाय आरो माखासे प्रसेसआव दङ, माखासे आरो मावफुंबावनांगौ दङ, किन्तु माखासेखौ जोङो आवगायनानै बे महराव लाबोबाय। हारिनि थामोनथा रैखाथि हारिनि सिनायथिखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय बड'लेण्ड महोत्सव खुंनाय, प्रधान मन्त्रिया बाहागो लानाय आरो नैबे जुथुम्मायाव भारतनि नखर मन्त्रिखौ लाबोनानै बर' हारिनि जि मोनसे आबुं जोंनि जि मोनसे उदां हारि गोथां हारि आरो जोंनि थामोनथा रैखाथिखौ मुलुगाव दिन्थिफुंनायनि गेजेरजों बिथांमोनखौ पिस खालामनायनि गेजेरजों जोंनि आद्रा थानाय जि मोनसे सिमां आरो थांखि बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि राजनैतिक आरो संबिधाननि अधिकारनि जि बिथिंफोरखौ लानानै जोंहा बेयाव जिखिनि खामानि मावनांगौ दंमोन जोङो मावबाय। बर' हारिनि जिखिनि आफादफोर दङ बे आफादफोरखौ खौसेयै मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै माहारि दानायनि थाखाय जोङो खौसे खालामनांगौ। जों जेब्लायबो खौसेयै दिनै ज'यै गसंथानानै खामानि मावदों। बर' हारिनि आन्सलिक राजनैतिक हान्जाफोरखौ ज'यै खावलायनानै दोंसे लामाजों बुजा बुजिनि आधाराव थाबायलांनो हायो नामा बिनि थाखायबो जोङो प्रसेस्टा नाजानायखौ जोङो खालामनाय जाबोदों। दा माखासे हाबाफारिफोरखौ थांनाय समाव जोङो मावबाय, आरोबाव मावबावनांगौ दङ। किन्तु खोथाया जाहैबाय जे 2 बोसोरनि जिहेतु संबिजिताव लिरनाय थायो आरो 2 बोसोराव जोंनि जिल्ला आन्सलिक मिरु जोंहा टार्मिनेटिं सेसन जायो। मोनफ्रोमबो टार्मिनेटिंआव गोजाम आफादखौ सिमफायनाय जायो, गोदान आफाद दाफिननाय जायो। दा बेखायनो जिहेतु आङो गोलाव सम खामानि मावबाय आफादगिरि महरैबो आं 5 बोसोर थाबाय, आङो जिखिनि केपासिटि आरो जिखिनि आंनियाव क्षमता दङमोन एबसुनि आदर्श प्रिन्सिपल बड'फानि फिल'सफि बे दर्शनखौ लानानै हाबा मावबाय आरो बेखायनो आङो खावलायदों बियो थान्दै मेलनि बा थान्दै हलनिसो मेटार, किन्तु साधारन रायजो राजा जोंनि बिबानगिरिफ्राबो बयहाबो मोनसे गोसोआव सोंलु थायो जे एबाराव मा जागोन। बिनि फिननायखौ आङो बेखिनिखौल' होदों जे आङो नैबे जुथुम्मायाव जि गोदान आफाद दानाय जागोन गोजाम आफादखौ सिमफायगोन बेयाव आङो जोंनि थान्दै मेलाव गंग्लायै आङो खावलायगोन। आङो बयखौबो माने आर'ज गाबगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ ओंखारनो थाखाय बयबो जाहाथे मदद होयो आरो आं जाहाथे मोजाङैनो बिदाय लानो हायो। गोदान जेनेरेसननो लिडारशिप होनांगौनि गोनांथि दङ, दायित्व बिबान होनांगौनि गोनांथि दङ। जेनेरेसना लिडारशिप लायोब्ला एबसुआ आरो सक्तिशालि गोख्रोङै खामानि मावबावनो हागोन। दा बेखायनो आङो बे खोथाखौ थान्दै हलाव खावलायगोन आरो मैयाबो मिडिया सोंदों, आं बिथांमोननोबो बुंदों। किन्तु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिया सोंदों, आं बिथांमोननोबो बुंदों। किन्तु खोथाया बे नङा जे आं बबेबा पलिटिकेल पार्टियाव थांगोन, बबेबा राजखान्थि हान्जायाव जइन जागोन। आं दिनै बेखौ जेबो बुंनो हाया, आंनियाव बेबायदि खुनु परिकल्पना गैथ'वा। खोथाया जाहैबाय जे एबसुनिफ्राय गखांनायनि उनाव ससिय' पलिटिकेल बा नोङो गुबुन गुबुन फिल्डआव हारिनि थाखाय खामानि माबायदि मावहैगोन, बबे प्लेटफर्माव मावहैगोन बे आं गखांनायनि उनावसो बा एबसुनिफ्राय बिदाय लानायनि उनावसो आं बेखौ स्पस्ट' बुंनो हागोन। किन्तु जेब्लासिम आं एबसुआव दङ आंनि आदर्शआ मालाबाबो बुङा जे आंनि सार्थनि थाखाय आंनि भबिष्यत परिकल्पनानि थाखाय आङो माबा मोनसे बुंनानै माबा मोनसे मावनानै थांगोन। दा बेखायनो एबसुआव थाजासिम आंनि आदर्शखौ आं मालाबाबो डिसिप्लिनखौ सिमफाया आरो बेखायनो जिखिनि खोथाखौ आङो मिडियायाव स्पस्ट' बुंदों बे खोथाया रोखा। आङो खावलायनाय खोथाखौ बुंदों, किन्तु राजखान्थिनि बाथ्रा बा बबेबा दोलोनि बाथ्रा बे खोथाखौ आङो मिडियायाव बुङाखै। आं बे बर' पर्टेलनि गेजेरजों स्पष्टयै बुंफिनबाय। खोथाया जाहैबाय
जे एबसुनि आदर्श आरो प्रिन्सिपालखौ लानानै बड'फानि फिल'सफिखौ लानानै जों बयबो हाबा मावनांगोन आरो बे समाव बयबो आबेगिक जायो जों बयबो परियाल हिसाबै खामानि मावबाय मिरुआव जिल्लायाव दखरायाव आरो मोनसे फेमिलि बादि जोंनियाव मोनसे बन्डिं जाबाय जों बयबो नागारलायनो बायो खिन्थु थांनाय समफोरावबो बेबायदिनो गोबां आफादगिरि गाहाय नेहाथारि जाबोदों गुबुन गुबुन जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बा जोंहा थुनलाइ नेहाथारि बा एजिएस सेक्रेटारिसफोर जाबोदों जोङो बिदा फंबायनि गेजेराव गोजाम आफाद सिमफायदों गोदान आफाद दादों एसे दुखु मोनलायनाय आबेगिक थासारिनि गेजेरजों जों बारलांदों आरो बे आबेगिक थासारिया जोंनि जिहेथु जोंहा मोनसे परियाल आरो सोमोन्दोनि आफादारि सोमोन्दो बिदा फंबायनि सोमोन्दोआव जोङो जिहेथु टिम हिसाबै खामानि मावबाय बेखौ बयबो दुखु मोनो बा बाजायो खिन्थु बास्तबमुखि सिन्ताजों जों आवगायनांगोन जोंनि नैबे हाथिसार प्राइमारिनि जिथु मैया जाना थांनाय घटना जेराव जोंनि हाथिसार प्राइमारि बिपिएफ अफिसखौ दिनैहाय इउपिपिएलआ गावसिनि अफिस खालामना लाबाय बिनि गुदि जाहोननि बिसय बिथांमोना जोंखौ उदिस लाफैदों आरो बिनि थाखायनो जों दिनै बे मिडियानि थ्रुयै फोरमायनो थाखाय सानदों जों जाहैबाय मैया हाथिसार जिथु जोंनि प्राइमारियाव फैनानै रनजित बसुमतारी सार इएम जोंनिनो बिटिसिनि बे बिथाङा मैया फैनानै बुंफैदों दे हाथिसार प्राइमारिखौ जिथु बिपिएफनि प्राइमारि अफिसमोन बेखौहाय इउपिपिएल प्राइमारि अफिस बानायबाय आरो बिपिएफ प्राइमारिखौ बिसोरो इउपिपिएल प्राइमारि बानायनायजों लोगोसे बिथाङा बुंदों दे हाथिसारावहाय बिपिएफआ गैला डिउस्ट्रियावबो बिपिएफआ गैला जिर' जाबाय दा दिनैहाय गासिबो इउपिपिएल जाजोब्बाय होननानै बिथाङा बेबायदि फोरमायदों बेनिखायनो जोङो दिनैहाय प्रेस मिटआव होफैनायनि जाहोना जाहैबाय जे अफिसाखौहाय कामपासारा जिल्ला डिपुटि चिफ बिथाङा दिनै सासे एक्स बिएलटिमोन आरो एक्स बिएलटि जानानै बिथाङा हाग्रामा सारजोंनो बिसोरो मोनसे दल संगठनमोन बिथांमोना आन्दलन खारिबोदों आन्दलन खारिबोनानै बिथांमोना जोबोद खस्थ'जों बे बिटिसि आफादखौ खालामनानै बिथांमोना 2005निफ्रायनो इलेक्सनखौ कामपासारा बेयाव खेबथाम देरहादों बे हाथिसार प्राइमारिनि जिथु पाब्लिक रायजो राजाफ्रा अननानै बिथांखौहाय भट होबाय थानानै दिनैसिमबो रेकर्ड गैया जे काउन्सिलावहाय बिपिएफआ नैबे जोंनि हाथिसार प्राइमारियाव जेननाय बेनो जाहैबाय कामपासारखौ मोजां मोननानै जोंनि बे हाथिसार एरियाया बिपिएफआवहाय सापर्ट होनानै बेखौहाय देरहाहोबाय थादोंमोन आरो बेखौ नुनानैनो बिथाङा दिनै हाथिसार प्राइमारिनि जिथु हा लानाय अफिस खुलिनाय बिथाङा गावनो बायनानै होदोंमोन बेयो अफिसनि नामाव थाथों होननानैहाय दिनैहाय बिथाङा पार्टिखौ गारना थांनाय लगे लगे बिथाङा मा जाबाय बिथाङा बे जेनाखि प्राइमारि अफिसनि हाखौ बायदोंमोन बेखौनो गाव लाखिनो थाखाय बुंबाय आरो बेखौ गाव लाखिनायखाय मा जाबाय दिनै बियो बुंबाय आं इउपिपिएल हाबखाबाय इउपिपिएलनि जानांगौ अफिस होननानै बिथाङा बुंनानै थांनानै मैयानिफ्राय इउपिपिएलनि जिथु पार्टि बिथांमोना इएमखौ लानानै बे प्राइमारिखौ बिसोरो इउपिपिएल प्राइमारि खालामबाय दा बेयावहाय जों बुंनो थाङो बेफोरबायदि खालामनायखौ जोङो बिराद दुखु मोनदों जेराव खाम्फाखौ एफा अननानै दिनैसिम पाब्लिकफ्रा बिपिएफआव गाबथानानै दं सुंथानानै दं जेराव कामपासारा गावनि जिथु दुखु खस्थ'नि गेजेराव एबा गावनि सायथ'आव जुदि पार्टि सोलायदोंब्लाबो दिनैसिम जोंनि दादगारियाव जों नुनो मोनगोन गोबां बिपिएफ सापर्टार पाब्लिकफोर दङ दिनै जोङो जानो हागौ मिडियायाव गोबां मानसिफ्रा नुजाफैनो हायाखै मानो होनब्ला बयबो गावबागाव खामानियाव बेस्थ' जानानै दं थेवब्लाबो जोङो प्राइमारिनि आं सासे जेनेरेल सेक्रेटारि गोदानैनो गायसनजानाय हिसाबलाय आरो प्राइमारिनि भाइस प्रेसिडेन्टफोर दं नै दैदेनगिरिफोर मेम्बारफोर दंजोबखायो जोङो दा जोङो साथाम साब्रैजों ज' जानानै जों बेखौनो क्लारिफिकेसन होनो नागिरदों जे फेरेंगा सार बाथ्रा बुंलांनाय बाथ्राया नंखाय मानो होनब्ला बियो जुदि 2025 बे इयाराव इलेक्सन गेलेनानै देखायनानै जुदि बेयावहाय बिपिएफआ देरहायो ना इउपिपिएलआ देरहायो बेखौ नायग्रोथों बिनि उनावसो बिथाङा बुंनो हागोन बेवहाय बिपिएफआ जिर' जाबाय होननानै दिनैहाय जोङो इलेक्सनाव गेलेयाखै आरो इलेक्सननि रिजाल्टखौ जुदि नोंथांमोना नायोब्ला थांनाय 2020आव इलेक्सनाव जे जादों बे इलेक्सननि रिजाल्टखौ नायोब्ला इउपिपिएलआ 270 भटआवहाय बिपिएफजों बेयाव जेनदों आरो थांनाय एमपि इलेक्सनखौ रिजाल्टखौ नायोब्ला इउपिपिएलआ 480 भटआव जेनदों होमब्ला मा जादों बिपिएफनि भटआ बांसिनसाव बांसिन बांदों आरो नैबे बाराव फैगोनाव 2025 सेप्तेम्बरनि जिथु बिपिएफ बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं
बिथांमोनखौ जों खोथा हायो बेयाव बिसोरो 1500नि भटनाव जेननो हागौ BPF जों बे जोंनि हाथिसार प्राइमारियाव। दा जोङो प्राइमारि अफिसखौहाय जों बेखौनो सानबाय जे बिथांमोना जुदिबा लादोंब्लाबो जोङो BPFनि जानानै जों दुखु फोरमायदों। मानो होनब्ला खाम्फाखौ अननानै जुदि पाब्लिकफ्रा एफा थोम्स मोनथाम गाहाम देरहा होबाय। थोम्स मोनथाम देरहा होनायावहाय खाम्फाखौ मा देखायदों जोंनि पाब्लिकफ्रा अननाय आरो ग्रेटिट्युड देखायदोंमोन। दिनै बिथाङा बे सामायन' हाखौ बियो गावनि नामाव खालामना लानानै लांबाय। दा गावनि खोथा पाब्लिकफ्रा बेखौ नुगोन, बेखौ पाब्लिकफ्रा सानगोन बे लिडारा माबायदि लिडार होननानै दा गावसोर मिथिजागोन आरो बेयाव नायबिजिरना पाब्लिकफोर खालामगोन आरोखि। जोंनि BPF प्राइमारि अफिसखौ जुदि UPPL लादों होननानैथ' जोङो प्राइमारि अफिस गोदान खालामफिननो हाया बे नङा। जोङो गोदान अफिसखौ जों खालामगोन आरो जोङो दिनैहाय हाथिसाराव BPF मा दुरबल नङा। जों थासान्दियाव जोङो BPFखौहाय जों फोथांगोन आरो BPFखौ फोथांनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जेराव खाम्फा सारानो बुंदों BTC आखना जाहैबाय सोरगो, BTR आखना जाहैबाय नोरोग। दिनै जोङो सोरगोनि बुस्थुखौ लानानै जोंबो दावहाखौ नांगोन आसे BPF पार्टि जानानै। आरो जोंजों गोबां सेंग्राफोर दं, गोबां जाथिनि जनगोष्ठी सेंग्राफोर दं, लाइमोनफोर दं, बोराय बुन्थु दं, गासैबो जोंजों खौसे मदद होगोन। दा बावैसोनि उनाव जोङो प्राइमारि अफिस मोनसे मुखुलि खालामफिननायनि उनावनो जोङो लाहार फाहारखौ खालामसिगोन आरो जोङो बे BTCखौ बासायनो थाखायसो जों नैबे हाथिसार प्राइमारिखौ BPFनि जानानै जोङो फोथांना दोनबाय थागोन। दिनै जों रनजित बसुमतारी सार EM BTCनि जेराव बे बिथांनि बिषय जों फंनैसो बुंनो सानदों। जोंनि 14 दुवाराव रनजित सारा दे बुंबाय BPFआ 0 थांबाय। दिनैहाय रनजित सारखौ जों बेखौनो बुंनो सानबाय जुदि BPFआ 0 जाबायब्ला 14 दुवाराव नोंथाङा UPPLनि दिनै EM नोंथाङा मानो 14 दुवारखौ गारनानै 16आव गेलेनो थांनो नागिरदों? मा निस्सय नोङो बुजिगौ बेयाव BPFआ देरहागोन, नों देरहाया बेखायसोना नों खारनो नागिरदों। जुदि नोंथाङा BPFखौ 0 होनबायब्ला मानो नोंथाङा 14आव गेलेया? दा जों खोनानो मोन्दों मिडियानि थ्रुयै एबा सोरनिबा सर्सनि थ्रुयै जे नोंथाङा 14आव गेलेलेनो नोंथाङा 16आव गेलेसिगोन होननानै। बेयाव मोननै बुस्थु फोरमायो। मोनसेया जाहैबाय नोंनि ससियेल रिलेशनशिप जिथु नों बिल्ड आप खालामनांगौमोन 14 दुवाराव, जिथु 14 दुवारनि पाब्लिकफ्रा नोंथांखौ देरहा होदों। दिनै बे ससियेल रिलेशनशिपखौ नोंथाङा निस्सय दोननो रोङाखै जानो हागौ। बिनिखायनो नोंथांनि सापर्टारफ्रानो नोंखौ नुब्लानो मा जायो गोसोआव अबहेला जायो जानो हागौ। दा बेखायनो जों बुङो रनजित सारखौ दे रनजित सारा फैनानै दे गोदाव सोराव बुंफैदों BPF गैले, BPFआ 0, दिउस्रियाव BPF 0 आरो नोङो दादगारियाव BPF 0 होननानै बुंदों। नोंथाङा नोंथांनि समस्थियाव बेरायाखै, बिनिखायनो नोंथाङा बेखौ बुंनो हादों। नोंथाङा जुदि बेरायनानै नायोब्ला नोंथांखौ साबेसे सापर्ट दं आरो BPFआव साबेसे सापर्ट दङ नोंथाङा निस्सय मिथिगौमोन। दिनै नोंथाङा बुंदों हाथिसाराव BPFखौ 0 जागोन, खिन्थु BPFखौ सिखावग्रा जों लाबोफिनजोबसिगोन BPFआवहाय जेसेबां हाथिसारनिफ्राय लांदोंमोन, जेसेबां दिउस्रिनिफ्राय लांदोंमोन जों लाबोफिनगोन। नोंथाङा नाय जोंनि स्ट्रागोलखौ नाय आरो जोंनि मावनायखौ नाय। मानो होनब्ला जों बिराद लयेल जानानै जों खामानिखौ मावो आरो जों जेराव मावो जों थैस' थांस' खालामनानै मावखायो। जेराव मिथिजानाय मिथिजायै उननि खोथा, बे लयेल्टि बुस्थुखौ जों दोनगोन आरो नोंथांनि जिथु बुंनाय BPF 0 बे खोथाखौ जों गनायनो हाया।